दिनै उदालगुरि जिल्ला गौथुमनि जानाखि सावरायमा मेल बेवहाय बाहागो लानानैथ' जोबोद मोजां मोनबाय। थ' आङो लाइमोनफोरनि फारसे जा मेसेज बेखौनो होनो लुबैयोखि दाथ' बयबो माने मबाइलनि जुग मडार्न जुग बयबो मबाइलावनो बेस्थ' थायो। सोरबाया माने मोसानाय मुसुरनाय बा जायखिजाया रिल्स बानायनाय सोरबायाबा सोरनिबा गानाव लिपसिं खालामनाय जास्ट माने भिडिअ आरि बानायनायाव जा मुखुब थायो बेबायदि थायालासे आं बेखौनो खावलायनो लुबैयोखि नोंथांमोना खन्थाइ लिर बा सल' लिर बा नोंथांमोना मोनसे खामानि मावनो हायो माने बेस्ट आइडिया कि खन्थाइ लिरनानै आवरायनानै आपल'ड खालाम। बेबायदि भिडिअफोर होयोब्ला माने नोंथांमोनानो गावबो गोजोनगोन प्लास आरो जानाखि मानसिफ्रा मोजां मोजां बाख्नायनायनि कमेन्ट आरिफोर होयोब्ला नोंथांमोनाबो थुलुंगा मोनगोन। बे मोनसे मोजांबो लामा गावखौ सिनायथि होनायनि बेखायनो आङो नोंथांमोन बयखौबो खावलायनो लुबैयोखि नोंथांमोना बेबायदि माने बेनिफिसियेल नङै खामानियाव लोब्बा थायालासे नोंथांमोना खन्थाइ लिरनाय खन्थाइ आवरायनाय बेफोरबायदि खामानियाव मुखुब थानाया मोजां आं बेखौ खावलायगोन। नैथि लाइमोन जथुमा सावरायमेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। बेयावहाय बिमा बिफाफोरजों लोगोसे लाइमोनफोरबो फैदों जायफोरखौ जोङो माने एडुकेसन लाइनाव मोजाङै एप्रोच खालामनो थाखाय मोजाङै गावनि केरियारखौ दानो थाखाय जोङो खावलायदों। मानोना दानि जुगाव नुनो मोन्दों जे ससियेल मिडियाखौ लानानैबो जोंनि लाइमोनफोरा बहुत डाइभार्ट जादों। आं बेखौनो खावलायो जे बिसोरो गावनि मटिभेसन बा गावनि एम्बिसनखौ लानानै गोख्रोङै गावनि इडुकेसनखौ जाहाथे लायो। एटलिस्ट ग्रेजुवेसन लेभेलाव लागै जों फरायोबाबो जोङो बायदि बायदिहै जोङो डिफारेन्ट फिल्डसआव जोङो जब लानो थाखाय बा गावनि केरियारखौ दानो थाखाय जोङो माखासे एन्ट्रेन्स एग्जामिनेसन जायफोरनि थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामनो हायो। आरो प्रफेसनेल लाइनाव जुदि थाङोबा MA बा पस्ट ग्रेजुवेसन लानानै जायनि थाखाय UGC नेट PhD नांगौ बेफोरखौबो लानो थाखाय आङो खावलायो। आरो जुदि बे प्रफेसनेल लाइनाव थाङाबा सिभिल सार्भिस बा IAS जायखौ जों बुङो APS IAS बा मेडिकेल लाइन एन्ड इन्जिनियारिं बा डिफारेन्ट फिल्ड रेलवे बा डिफारेन्ट डिपार्टमेन्ट जायखौ जोङो ग्रेजुवेसननि उनावबो जोङो माखासे प्रिपेरेसन लानानै बा BEd टिचिं लाइनफोराव जोङो थाङोबा बेफोरखौ गोख्रोङै जोङो लाइमोनफोरखौ लानानै गावनि इडुकेसननिफ्राय डाइभार्ट जायालाखैनो बेफोरखौ सोलोंथाइ लानो थाखाय बा गावनि एम्बिसन गावनि साक्सेस खालामनो थाखाय जेरै मेनेजमेन्ट खालामनानै जोङो खारनांगौ बे कम्पिटिटिभ वर्ल्डआव आं बेखौ खावलायो। दिनै जों नुबाय बांसिन जायफ्रा गोदानै बिमा जाबाय बायफोर माने फरायलासिनो न'फोराव थानानै बांसिन रिल्स एन्ड वाट्सएपफोरावसो बिराद बेस्थ' थायो बे मोजां नामा? बेथ' एफ्राब मोजां माबा नङा। आं खावलायो बेफोरखौ खालामालासिनो जुदि जों ससियेल मिडियानिफ्रायबो जोङो माखासे इडुकेसन लाइननि जोङो भिडिअस बा PDF बा सफ्ट कपि जायफोरखौ जोङो लेखाफोरखौ बायनो हायाबा बेफोरावबो जोङो बायदि बायदिहै जोङो फरायनो हायो। स' बेफोरखौ रिल्स माने नायोबा जायफोरा जोंनि थाखाय गोनांथि दसे समनि थाखाय नायजायो बाट सानसे बा एफ्राब लं डिउरेसननि थाखाय बेफोरखौ नायनांगौ होननानै आं साना। अब्लाबो दिनै नुबाय जोंबो बेफोराव माने फरायनायाव गोसो होनांगौ नाथाय बांसिन रिल्स बानायनायनि माने बिदि बिथिंजों माने थासारिफोराबो दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों। बे बेलायाव बिथांमोननिसिम बेथ' एफ्राब बेबायदिहै जोङो खालामनो नाङा। स' जोङो गावनि फार्स्टआव जोङो सेल्फ मटिभेसन बा जों गावखौ मिन्थिनांगोन जों मा खालामनो नागिरदों। जों थारैनो लाइफआव माबा मोनसे जानो गोसोना जुदि गोसोबा जों बेबायदियाव जोङो बारा सम होनो हानाय नङा। डेफिनेटलि जोङो फरायनायाव गावखौ दानायाव डिसिप्लिन टाइम मेनेजमेन्टाव जोङो बेफोरजों जोङो खारफानांगोन। जों एफ्राबहै सान हर जोङो बेबायदि रिल्स बानायबाय थानो जों समबो मोननाय नङा। स' आङो खावलायो गासैबो जोंनि बर' लाइमोनफोरखौ गासैबो गावनि सोलोंथाइखौ लानो थाखाय मानोना बे कम्पिटिटिभ वर्ल्डआव जोङो सार्भाइभ खालामनो थाखाय थांनानै थानो थाखाय जोङो सोलोंथाइखौ नांगौ जायो। जों सोलोंथाइखौ लेखानिफ्रायबो नङा न'खरनिफ्राय समाजनिफ्राय बायदि बायदिहै मोनो। आरो जुदि मोजां मेसेज होनो हायोबा खालाम भिडिअस अलंबार दांनो बायदि मोनदों। जोबोर गोजोननाय मोन्दों जोबोर गोजोननाय मोन्दों। बेफोरबायदि हाबाफारिया अराय सम जाबाय थानांगौ। मानो होनबा जोंनि समाजाव जोंनि फिउचारा जोंनि लाइमोनमोनानो जोंनि लाइमोनफोरानो मोजां खालामगोन लाखिगोन जोंनि समाजखौ मोजां खालामबा जोंनि लाइमोनफोरानो बेनिखायनो जों बेबायदि सम माबायाव मिथिङाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो दानि आथिखालनि लाइमोनफोरनि बेल' मेसेज जे बेसेबां हायो आजिखालिनि जेसेबां हायो जेरै जिखिनि समयसा जेरै जौ सिगारेट सादा बेफोरबायदि माबायाव इजिलि दाना माबा जायो इनभल्भ जायो। थ' बेफोरबायदि दानि गोदान लाइमोनफोरनि बेल' मेसेज जे बेफोरबायदियाव जेसेबां हायो गोजानाव थानांगौ गावनि गोसोनिफ्रायनो मोनसे मरेल मोनसे माबानांगौ डेभेलप खालामनांगौ जे बेफोरबायदि माबायाव मा होनो बेफोरबायदि एडिकसनाव बेयाव माबाया
गोलैया होनानै आक्रान्त जाया होनानै बियो गावनो माबानांगौ दावगाबोनांगौ आरो बिदिनो नाजाबाय थानांगौ समाजाव अब्लाबो जों दिनै जों नुदों बांसिन लाइमोनफ्रा मबाइल एन्ड ड्राग्स बायदिसिना माने फेग्रा बेसादजोंसो बांसिन बेस्थ' थानाय बिथांमोननिसिम मा खालामनो औ बेनो बेनि थाखायनो बे निसाजातिय बेफोरबायदि इनभल्भ जानायनि थाखाय अकल बिसोरनि साइसआवल' इनभल्भ जायाखै पुरा समाजानो इनभल्भ जागासिनो आरो फैनो गोनां इयुनावबो पुरा समाजजों लोगोसे गावनि देहाजों लोगोसे पुरा समाजानो एफेक्टेड जागोन फैनो गोनां फैनो गोनां गथ' गथायफ्राबो एफेक्टेड जागोन लासै लासैनो बांनायनिफ्राय बांबाय थागोन बे बुस्थुआ बेनिखायनो दानि थानाय लाइमोनफोरनिफ्राय बेफोरबायदि बुस्थुनिफ्राय साबधान थानो थाखाय आङो गुरैयै खावलायहरो गासिनिफ्राय